आंनि एग्जाम जोबखांबासो नोंखौ हेल्प होनो हासिगोन आं नोंना कलेजा माला खुलिगोन बिनानाव आंना दासो एग्जाम जानो नागिरदों आदा आंनि एग्जाम जोबखांबासो नोंखौ हेल्प होनो हासिगोन आं जागोन दे बिरबल दखाना दासान्दि माबायदि सोलिगासिनो दङ गैयालै मोजां नङा गाज्रिथार जुदा खामानि मावा माने मा जुदा मावनो मोनसे खामानि मावा माने दा बिटिसि सरकारा 2 लाख रां खरि होगासिनो दंना बेखौ एप्लाइ खालामनानै नायनायलाय खनसे जाखिनि डकुमेन्टस दङ बेखौ लानानै थांदो जेरै आधार कार्ड भटार कार्ड पान कार्ड नोंसिनि हानि लेखा लानानै थांदो आरोना ओमफ्रायहाय एप्लाइ खालामग्रोदो फर्म मोनसे हरगोन नोंसोरनो फर्मखौ लानानै फिलआप खालामदो फिलआप खालामखांनानै माजे माजे थांनानै खबर लाबाय थादो जेब्ला नोंसोरो बे रांखौ मोनो अब्ला नोंसोर गोदान माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो हाबाय होमबा BPF চৰকাৰৰ নেতৃত্বত BYSEP আঁচনিৰ জৰিয়তে BTCৰ প্ৰতিটো সমষ্টিৰ 100 যুৱক যুৱতীক স্বনিয়োগৰ বাবে 2 লাখ টকাৰ অৰ্থ সাহায্য